खुलुमहरबाय लोगो नोंथांमोन आं दायो सेन्सार डिउटियाव थांफिननो नागिरदों नाथाय आंजों लोगोसे जोंहा न'खरनि गासैबो परियालानो थांफानो नागिरबाय आंनि सेन्सास डिउटि गोग्लैनाय एरियाया नन्दितानि बिमानि गामियाबो गोग्लैयो बेनिखायनो एसे थांफानो नागिरदों खाथियाव नालाय बेनिफ्राय बेसेबां गोजान जागोनबोथ' 5 किल'मिटार जागोन ना जायाथाय दायो जोङो थांनोसै मिथिं जागोन ना दा लोगोफोर आं मोनसे बाथ्राखौ बुंनि हिन्जावफोरखौ लाबोयोब्लाबो थामहिनबा जर जलि जायोब्लाबो हिन्जावफोरखौ माने बांद्राय गोजाननिफ्राय लाबोनो नाङा खाथिनि लाबोयोब्ला मा बुङो बेबादिनो खामानिजों लोगोसे लांफानो हायो थांलाय फैलाय खालामनो हायो नाथाय बांद्राय गोजानबा माने मा बुङो थांनोबो हाया फैनोबो हाया बिसोरो गोसोआव जोबोद माने दुखु मोनो बायदि बायदि आरो दै लोगोफोर दा आंनिया फरायसालि थांनायजों लोगोसेनो माब्लाबा लांफानो हायो आरो माब्लाबा बिथांनि न'आवनो दोनथ'नानै आङो गावनि खामानिखौ मावनो हायो आरो लोगोफोर दा रेडि जाबायना बड' माबा बेखौ लादो नोङो बेखौ लादो दा लोगोफोर जों थांबाय थानोसै बेला बिमाया रेडि जाबाय जायाखैबा औ लोगोफोर नन्दिता बिमाखौ टुपु बिमाखौ समायदोंना समायाखै खिन्थाहरदो बेलाय बेमारि मानसियानो मुलि बिजि थेवब्लाबो जेसे हायो गावनि गोसो गोरबोनि नाजानाय आरो अननायजों मोजां खालामना लाखिनो नाजादों नङा होमबा लोगोफोर बेबादिनो जोङो सासेया गुबुन सासेखौ माने जोथोन लानो नाजानांगौ दा जोङो फिसा खानाय मोननायनिफ्राय ओंखामखौनो मोनजाला फुङाव एसे जाला माला जानानै डिउटियाव थांबाय फैनानै माबाफोर मोनजाबा जागौमोन जां होननानै सानदोंमोन नाथाय जेबोखौनो मोनजायासै दा गथ'आबो जोबोद दुस्थ' नन्दितायाबो गोबां दुस्थ' जादों दा बेनिखायनो लोगोफोर जेबोखौनो मोनजाला आरो दै दा उपाय गैला दायो जोङो थांनोसै थांनानै फिन माने गोख्रै फैनानै माबा मोनसे संना जाफैसिगोन आरो दे लोगोफोर नोंथांमोना नायबाय थादो जोङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नाजागोन फैलाय बिमाया दरजा खेवहैबाय आं दायो गारिखौ लानानै थांसै नन्दिता नोंबो जिरायदोबा गथ' दरजाखौ मारि जोब्बाय ना मारिबाय दे हाबदोबा ना ओइ दे माखौ मिथिखो र' बयबो दलर था